गिबियावनो बे फुंबिलिनि समाव दिनै 2022 गोदान बोसोरनि 1 जानुवारि आरो बे 1 जानुवारियाव उदालगुरिनि बे गोथार बाथौ थानसालियाव बा खेरायसालियाव गासै बर' सुबुंनि गोजोननि थाखाय बयनिबो जौगानायनि थाखाय आरो गासै बर' माहारिनि थांना थानायनि जिउआव जाहाथे बयबो आलो गोजोन थांना थानो हायो, बयनिबो देहाया गोग्गो आरो गोथारै थायो, बे गासैबो मिजिं आरो सानस्रिखौ लानानै बोराइ बाथौनि बे बावसालियाव आर'ज गाबफैदों। मिजिंथियो बे गोदान बोसोरा बयनिबो थाखाय गोजोननि बोसोर जाथों। साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो न'खरा थांखि लानाय बायदि जोंनि बर' हारिनि थांना थानायाव बा जिउ खुंनायाव जोङो बिजाब फरायनाय बा सोलोंथाइ लानाय आरो लोगोसे रांखान्थि जौगानाय, बर' हारिनि हारिमु आरो जोंनि राव थुनलाइ गासैबो बिथिंखौ जोङो जाहाथे मोजाङै फोथांनानै लाखिनो हायो आरो जोङो जौगानायखौ लाबोनो हायो, बे माखासे मिजिंखौ लानानै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मिजिं थिदों जे देग्लाय बे 2022 मायथाइया बयनिबो थाखाय आलो गोजोन आरो रंजानायनि बा हाबाफारि मावफुंनो हानायनि जाहाथे बोसोर जायो। बर' माहारियाव थांना थानायाव माहारि हिसाबै गोबां दाबो जेंना जेंसि जोंहा दङ आरो बे जेंना जेंसिफोरखौ जोङो सुस्रांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लागासिनो दङ। गासै बर' माहारियानो एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बा जोंनि जुथुम्माफोराव मेल मिटिङाव बाहागो लादों आरो बे बाथ्राखौ आङो गासै बर' माहारिनि रायजो राजाखौ गोसोखांफिनहोनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गेरेमसा माहारि दानायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर दंबावो बे आद्रा थानाय दफाफोरखौ दिनै मावफुंनायनि हाबाफारिया सोलिबाय थादों। दिनैनि बे गोथार सानाव आं बे बाथ्राखौ रोखायै बुंनो सानो जे बिटिआरनि जि बाउन्डारि एक्सटेनसननि हाबाफारि बेयो गोदानै दा चेयारमेन आशिष भुटानी बिथांखौ थिसननाय जाबाय मावफुंनो थाखाय आरो आसामनि गिबि मन्थ्रिया बाउन्डारि एक्सटेनसननि हाबाफारिखौ खोब गोख्रैनो मावफुंनानै होनो थाखाय बिथाङा दाख्लैनि सावरायनायावबो खोथा होदों आरो बिनि अनगायैबो जोंहा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङ, बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि जोंहा 6.3 दङ, गोबां फोरोंगिरिफोरा दिनै धरना होदों, राजा लामायाव ओंखारबोदों आरो दिसपुरावबो धरना होदों, क'क्राझाराव होदों। दा स्पस्ट बाथ्राया बेनो दे जोङो नार्भास जानाङा, गोलाव सम जों नेबाय आरो एसे धैर्य हमबाव। कभिडनि थाखाय सरकारनि बाख्रियाव रांखावरिनि आंखाल जादों बिथांमोना फोरमायदों आरो गासै मेटारखौ लानानै जिहेतु जोङो गिबि मन्थ्रिजों बा सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय, बिथांमोना बुंदों जे कलेजनिफ्राय जागायनानै जुनियर कलेज, हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल गासै 8,000नि बारा जिखिनि पस्ट प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दङ बेखौ पर्यायक्रमे नैबे जानुवारि दाननिफ्रायनो स्टार्ट जागोन आरो जोङो टारगेट लादों जे फैबाय थानाय 6 दानाव गासैबो बे जोंनि भेन्सार स्कुलखौ निड बेस बेसिसाव प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनो हायोब्ला बर' माहारिनि मोनसे गिदिरथार जेंनाया जोबस्रांगोन आरो जिहेतु 2022 निउ एजुकेसन पलिसि फैनो थांगासिनो दङ, दा बेखायनो बे हाबाफारिखौ जों मावफुंनांगोन। बर' मिडियामनि थाखाय जिहेतु गोबां स्कुलाव दाबो टिचार भेकेन्ट जानानै दङ, टेट क्वालिफाइडनि आंखाल, बेखायनो स्पेसियेल टेट बे एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि मोननैबो लेभेलाव जागोन आरो गोबांथार जिखिनि जोंहा मावनो गोनां दङ दिनै समाजखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि जौ जुवा बा ड्राग्स ट्राफिकिं बायदिसिना जे दायना दायनि फोथायनाय बेबो जोंनि गेजेराव दाबो जोबाखै आरो बे दिगखौबो जोङो थिग खालामनांगोन। धोरोमारि आफादनि दैदेनगिरि आरो धोरोमगुरुफ्राबो जि समाजानो जाया मानो, बे बाथौ समाज, ख्रिस्ट समाज, ब्रह्म समाज, सतसंगि, जयगुरु जि समाजानो जाया मानो, समाज फोसाबनायनि थाखाय, समाजखौ गोथार खालामनानै लाखिनायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो धोरोमारि आफाद आरो धोरोमगुरुफ्राबो बिबान दङ आरो बिबान लागासिनो दङ, मावगासिनो दङ। दा बेखायनो आङो सानो
जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे अभियान आरो बिजाब फरायनानै गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि मोनसे आन्दलन आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय जि मोनसे गोख्रों जि जोङो अभियान हाबाफारि लादों स्किलनि थाखाय जि हाबाफारि लादों बयबो जाहाथे बाहागो लागोन दा बेखायनो आङो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे अभियान आरो बिजाब फरायनानै गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि मोनसे आन्दलन आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय जि मोनसे गोख्रों जि जोङो अभियान हाबाफारि लादों स्किलनि थाखाय जि हाबाफारि लादों बयबो जाहाथे बाहागो लागोन आङो दिनैनि बे गोथार सानाव साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव दुलाराय बर' माहारिखौनो आङो गोजोननाय आरो हामलायनायखौ आं बावहरफिनबाय। गोजोन्थों।